आरो गुबुन गुबुन जोंनि आफादफोरा खौसेथिनि गेजेरजों जोंनि गोहोखौ आसाम सरकार आरो भारत सरकारनि सिगाङाव दिन्थिनानै आथिखालाव जिखिनि जोङो मोननो गोनां दङ बा जोंनि थाखाय भारत सरकारा जिखिनि होदो बेखौ मोगथाङाव मोनफुंनायनि थाखाय जोङो बयबो खौसेयै गसंनांगोन आरो खौसेयै खामानि मावनांगोन। गुवाहाटि नोगोरमाया जाबाय 50% बारा मानसिया बर' राव रोङा। बेयाव जोङो 81 मायथाइनिफ्राय बर' बिजोंनि सोलोंथाइ गायसनदोंमोनब्लाबो दिनै बिनि हाल साला जोबोद दुखुनांथाव। गोबाङाव बर' फोरोंगिरि गैया। बर' फोरोंगिरि रिटायार खालामनायनि उनाव बेयाव गुबुन हारि हारसा मिडियामनि फोरोंगिरि हरो। दा बेफोरबायदि जाथाया जाबाय थादो। बे जाथाया जाया बेनि थाखाय आं खावलायगोन सरकारखौ आं दाबि खालामदों जे मोनसेबो बर' बिजोंनि माने फरायसालिया जाहाथे फोरोंगिरि गैयालाफानो थैलाङा, मोननांगौ सुबिदानिफ्राय जाहाथे थैलाङा। दा मोनसे बिदिन्थिया जाबाय बे हामगाव गुदि फरायसालियाव 2 बोसोर सिगां रातिराम बर' होननाय बर' गुदि फोरोंगिरिनि फोरोंगिरिया रिटायारमेन्ट जादोंमोन। नाथाय बिनि जायगायाव 2 बोसोर फोरोंगिरि होआखैमोन। बावैसो सासे फोरोंगिरि हरदोंमोन हारसा बिजोंनि। बेखौ जोङो गुवाहाटि जिल्ला बर' थुनलाइ आफाद, गुवाहाटि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आं गावनो बेयाव लोब्बा लानानै बे फोरोंगिरिखौ जों जइन खालामनो होआखैमोन। दा बिनि जायगायाव सासे बर' फोरोंगिरि फैबाय। थ' बेबायदिनो जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद आबोब बा दक्षिण गुवाहाटि बर' कसारि जि आइजो आफाद दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिटिसिनि 6थि फारिनि बायजोआव थानाय बर'फोरनि राजखान्थियारि, समाजारि, रांखान्थियारि सोलोंथाइ जौगानायनि थाखाय बिकेडब्लिउसि दादों। बे बिकेडब्लिउसि दानाया दिनै 3 बोसोर जानोसै। नाथाय आसाम सरकारा, भारत सरकारा बे बिकेडब्लिउसिनि जि खामानि मावनायनि थाखाय नांगौ रोखोमनि थोजासे बाजेट, राङारि जि बाजेट, बे बाजेटखौ खालामाखै। फारसेथिं दिनै 3 बोसोर जाबाय बे बिकेडब्लिउसिनि सिमाखौ थिग खालामनानै बिसायख'थि खुंनायनि राहा खालामाखै। थ' दिनै आङो रायजोआरि बेयाव खावलायदों आसाम सरकारखौ जे दिनै आसामनि बयनिख्रुइ माने गोख्रों आरो हर सान खामानि मावग्रा मानिनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि गोबां जौगाथायनि थाखाय हाजार हाजार कौटिनि बाजेट फोसावदों आरो दा अन्थाइ खाम्फा गायसननो जागायजेनदों। फैगौ 19हालागै जौगानायनि गंगा बोहैहोनो होनना फोसावदों। नाथाय दिनै जों नुदों जे बिकेडब्लिउसिनि थाखाय थांनाय 2 बोसोर जालांबाय। बावैसो आं मिथिबाय थांनाय 2 बोसोराव मात्र 13 कौटि रां अनसुंथाइ होनाय जादों। बे 13 कौटिजों बराक भेलिनिफ्राय धुबुरीसिम, सिमेन्ट सापरिनिफ्राय जोंनि रानिसिम, गुवाहाटि नोगोरमानि रानिसिम जौगानो थाखाय बे 13 कौटि थाखाया 13 कौटि थाखाया जेबो नङा। बेनिखायनो आं खावलायगोन, आं सासे गुवाहाटिबासि हिसाबै, बिटिसिनि बायजोआव थाग्रा सासे जों सुबुं हिसाबै आं खावलायगोन जे मानिनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगौ फेब्रुवारि आरो मार्चआव जानो गोनां आसाम बिधान सभानि आसाम आयेन आफादनि बाजेट जथुमायाव खमब्लाबो बिकेडब्लिउसिनि थाखाय 250 कौटि रां बाजेट खालामगोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो दाबि खालामदों। जुदि बेखिनिखौ खालामनो हायाब्ला बिकेडब्लिउसिनि जौगानाया खौरां बिजोङावल' जागोन, सोरनिबा खुगायावल' जागोन। बिकेडब्लिउसिया जेबो मावनो हानाय नङा। बे बेलायाव 3थि बर' सुक्तिनि माने मुंसाइगिरि हिसाबै 3थि बर' सुक्तिनि सहि खालामग्रा हिसाबै इउबिपिअआ कौटि रां बिकेडब्लिउसिनि थाखाय होनाय जायो। आरो मोनसे खोथाया जाबाय, आं बर' थुनलाइ आफादाव थानाय समावनो जों मिथिगौमोन जे गोबां जायगायाव बर' बिजोंनि फोरोंगिरि गुदि, गेजेर आरो गोजौ फरायसालियाव
फोरोंगिरिफोर रिटायारमेन्ट जादों नाथाय बे रिटायारमेन्ट जानायाव दिनै हारसा मिडियामनि हारसा फोरोंगिरि हरदों जायनि थाखाय बर' बिजोङाव फोरोंनो बिसोर हायाखै बिदिन्थि महरै जोंनि BKWCनि गाहाय मावख' सिमेन्ट सापरि सानजारि नोगोरनि SB बर' हाइ स्कुलाव सासे नङा सानै नङा 8 बर' बिजोंनि रिटायार पेकेटाव हारसा फोरोंगिरि हरदों जायनि थाखाय बिसोरो दिनै बर' बिजोंनि फरायसालियाव फोरोंनो हायाखै बेबायदि जाबाय थायोब्ला बर' बिजोङा सानबेसे थांना थागोन गुवाहाटी नोगोरमायाव बिनि थाखायनो बर' बिजोङा बायदों सम मथे स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामाखिसै दिनै BKWC आरो दिनै एबसु NDB मोनब्रैबो सुक्ति खालामनानै स्पेसियेलि जुनियायै सोलोंथाइ जौगानायनि थाखाय 6.3 क्लजखौ सोनाय जादों नाथाय जोंनि मेगन सिगाङावनो मानिनां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मुस्रि बिस्वजित दैमारिनि न' सेराव थानाय बिहुराम बर' LP स्कुला दिनैसिम आसाम सरकारा प्रभिन्सियेलाइज खालामाखिसै दिनै खालामा गाबोन खालामा गोबाव जानाय लोगो लोगोनो जानो हागौ बे फरायसालियाबो गाबोन बायना थागोन मानोना साख्रिया जुदि रेगुलार जायाब्ला प्रभिन्सियेलाइज जायाबा बे फोरोंगिरिया सम मथे थांनो हाया सम मथे फोरोंनाय नङा जायनि थाखाय बे फरायसालियाबो बायगोन बे आहमगावआबो बायनो लामा लाबायमोन नाथाय गुवाहाटी जिल्ला बर' थुनलाइ आफाद गुवाहाटी जिल्ला एबसु आरो जों बिनि सांग्रां रायजोफोरा जुजिनायनि उनाव जोङो नैथि पस्ट बर' बिजोंनि फोरोंगिरिखौ मोननो हाबाय आरो बे आहमगाव गुदि फरायसालिया थांनानै थासिगोन थिग बेबायदिनो खेराइकुसियाव दक्षिण गुवाहाटी बर' ME स्कुल गायसनदोंमोन बेबो सम मथे प्रभिन्सियेलाइज खालामैनि थाखाय सरकारा फोरोंगिरि होयैनि थाखाय बायनानै थाबाय बेबायदि गंसेनि उनाव गंसे BKWCनि आन्दाराव BTCनि बायजोआव बर' बिजोङा बायजोबनो हमबाय बे बर' बिजोंफोरखौ फोथांफिननायनि थाखायबो BKWC UBPO आबोब आरो गासैबो जातीय दल संगठन बर' थुनलाइ आफाद बयबो गोख्रोङै खामानि